2023 मायथाइ बे 2023 मायथाइनि दिनैनि साना बड'लेण्ड बुब्लिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगांनो बड'लेण्ड बुब्लिनि जोनोम जादोंमोन आरो दिनै बे 5 बोसोरा गायसन सान फालिनायनि सान दिनैनि सान आं बड'लेण्ड बुब्लिनि बे गायसन सान एबा जोनोम सानाव बेखौ फालिनायाव बाहागो लाफानो मोननानै गोजोननाय मोनदों आंहा मोनसे मिजिं दङ जे बर' हारिखौ फोथांनो जोंनि राव हारिमु थुनलाइनि मानदान्दाखौ गोजौआव बोखोनो सोलोंथाइल' रोंनानै जाफुंजोबा जोंनि रोंनाय जोंनि रोंगौथि आरो जोंनि जा फिथाइ बे फिथाइखौ जोङो गुबुननि सिगाङावबो जोङो मा पजिशनाव दङ बबे बिथाखौ दङ फोरमायना होनांगौनि जोंहा गोनांथि दङ जायनि जाहोनाव मेडियाया आइदार बियो इलेक्ट्रनिक मिडियानो जा बा पेपार मिडियानो जा बेफोर जोंनि थाखाय भेरि इम्पर्टेन्टथार मानोना थांनाय जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव मोननै बिथिंजों जेनेबा फरायसा आफादनि जा डेम'क्रेटिक आन्दलन आरो जोंनि नैबे आर्म स्ट्रागल आन्दलननि गेजेरजों आर्म स्ट्रागल मुभमेन्टनि गेजेरजों जोङो जा हमदांनानै मोनबोबाय जे जोंहा बे बिजोङा गैयैनि थाखायनो मेडियाया गैयैनि थाखायनो जोङो जोंनि माबाखौ मुलुग दरबाराव फकास खालामनो हायाखैमोन बाख्नायनांगोन दिनै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब गुबुन गुबुन जोंनि दा डिजिटेल मेडियाफोर बा जोंनि पेपार मिडियाफोर बिथांमोना दिनै बर' हारिखौ जौगानायावहाय आनादार स्टेप मोनसे जौगानायावहाय मैखोम बिहोमा होदों जायखौ जोङो मालाबाबो बावगारनो हाया जायखौ जोङो गोबां बोसोरनि सिगांनो बेखौ हमदांनो हादोंमोन आरो बे हमदांनो हानाय खामानिखौ नोंथांमोना मावफुंनानै होबाय बेनिखायनो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय इयुनाव नोंथांमोननि हेफाजाब मोननानैनो जोङो जोंनि गाज्रि मोजां गासैखौबो थुनज्लायनानै बा सायख'लायनायनि गेजेरजों हारिखौ जौगानायावहाय गाहाम खामानि मावलांनो हागोन गाहाम बिथिं दिन्थिलांनो हागोन बेखौ नोंथांमोननिफ्राय हास्थायबावनाय